ओमफ्रायथ' इलिसा बाजैनाबो आथिमंगला जाबायानो मालाय। आंसो थाङासै। मानो थाङो आङो? दा आरो थांब्लाबो बेखौनो लोगो मोनहैगोन। एकदम रायलायनो बाथारदों आं मेहेरजों। अब्बा लोंनानै फेनानै बेलथायनानैसो दं बियो बाराबा। मा थिगलै बेबायदि मानसिजों। हनै गाव बबेयाव थायो बेखौनो होसखायानो। नङाबा बेफोरबायदि जागौमोन नालै। आंहाथ' बे हायना मानसिखौनो रागोन मा बुंनो गोसो जाबायलै आङो। मालायनि लाइफआव फैग्रा ने मेहेरखौ सेनानै लाग्रा। आरोथ' मिन्थिगौ मेहेर गोदो नों माबायदिमोन। नाथाय आंखौ लोगो मोननायनिफ्रायथ' नों बिदियानो नंलामोन ना। सिगां समाव मा जादों मा जायाखै बेखौथ' आं सोंखायाखैनोमोनबो। मिथिनोबो लुगैयाखैमोन आङो। नाथाय बेफोरो एसेबां गिदिर घटना सोरनो खिन्थाबावनो बुंनोबो लाजिथाव। मानसिफोरा मा साननांगौ जाखो सोरबाफोर मिथियोब्ला। हे इसोर एकदम गोसोखांफिनबानो बोरैबा बोरैबिसो मोनलाजोबो आङो। जेबो नङा थागोन आं हारसिङै। आं मेहेरनि फेमिलिखौथ' रावखौबो गाज्रि मोनाखै। रागा प्लास दुखु आरो बोरैबा मोनथारदों आं मेहेरखौनो। एथ' बेफोरबायदि लाजिनांथाव उसुबिदा खामानि मावनानै अब्लाबो गोसोआनो मानिथारालै आंना। एकदमबारे फोथायनोनो हायालै। एथ'बां बुजायबाय आङो। नाथाय बे आंनि फाग्लि गोसोआबो बे मेहेरखौल' फोथायनो सानो। गासिखौनो मोननो नागिरा आं बे मानसिखौ। ओमफ्राय हनै थगायग्राया मालाय थगायगासिनो। आं बायदि फैसारिनि गोरिबालाय आरो मा। बिनि सेरावथ' जेबोआनो नङा आङो। मोनाफोराव उन्दुनोनो हालालै आङो। फाग्लि जालायलांसिगोन सानैनो। गोसोआनो सान्थिखौनो मोननो रोंला। ओमफ्रायथ' आं हजों थाङिखौबो आं गाज्रि मोनदों। आंखौबोथ' दुखु मोनबाय जानांगौ आइमोनहाबो। नाथाय आं मा खालामनो दिनै। जिउआव रावबो गैजाया होननानै सोरबा सासेखौ बिराद फोथायदोंमोनलै आङो। बिराद आंबो फाग्लिसोलै बेखौ मानो साननो रोंदिया आङो। बिहा जाबाय गोनां मानसि ना। अब्लाबो गोसोफोरखौलाय मोजां जागोन सानदोंमोन दे आङो। हनै ओमफ्राय माइबासोनो आदा फाग्ला दुस्थ'। ओइ नायखा बेनाबाथाय बोरैबा खामानि मावखायो। हे दांला जिबायलै नोंखौ। ओइ साला हाथरखि लावगि गोजौनि हाथरखि नालायथो बेखायनो दायो एरा जाथारदों आंजों। थेवबो गोजान जाहोथारालै आं नोंखौ आंनि बेबि सना लावगि। मानसिनि जिउबाथाय माथो होनबावनोब्रा मा दिननो बाखि दंबावथाय। गासिबो फिलिंसफोरखौनो मोनहोजोबथारसिगोन नामालै आंखौ। मेहेरनि लाइफखौथ' एसे मोजां समफोर लानानै लिरनांगौ होनब्रा मा नंनाय नङि जानला माला जाबाय थायोलै। खालि साला टेनसनल'। गोसोब्लाथ' बिन्दास थानो हायोमोनलै आङो। मानि खमि दं आंनाव देनाय। नाथाय थेवबो होननाय मोनसे थायो जे जेराव नोंखौल'सो लानानै एसे मोजां सिमां नुदोंमोनलै आङो। जायखौ ओमफ्राय मोगथां महरबो होनो सानदोंमोन आङो। साला हनै माबा माबिसो जाना होलायबायना। जोंनि सिमाङा बिदि आद्रा जानो मोनालै। ओमफ्रायथ' आंबो मानो गावखौनो प्रुभ होबाय थानोलै। आं जेरै सैथोयै दङ ना सैथोखा आङो। बेबायदि गावखौनो गाव गुबुननि नोजोराव मानो फोरमान होबाय थानो आङो। आरो जुदि गावनि सानोब्ला बुजिग्राया बुजिखागोन। बेबायदि सैमा फाग्ला बायदि गावखौनो गाव बेसे फोरमान होबाय थानांगौ जाखो दिनै। जेराव आं मिन्थिखायोना मालायनि नोजोरावथ' जियानो जां बेखौथ' मिन्थिया मोजांबो जानो हानाय गाज्रिबो जानो हानाय आरोना। नाथाय आंनि नोजोराव आं मेहेरसो रावजोंबो रुजुजाग्रा नङा आङो। बिराद मोजां मोनो आं गावखौनो गाव जुदि अननो रोङाबालाय गुबुनखौ मा अननोलै। बेखायनोथ' नोंबो जि सानदोंलै हाथरखि नाथाय आंनि नोजोराव आंनो बेस्ट। जेबो नांजिया मालायफ्रा मा सानो। गाव गावबागाव थिग थाबानो जाबायलै गोसोफ्रा थिग थाबानो जाबाय। ओमफ्रायथ' आरो सासे सैमा फाग्लि अरजानाय। Just wait and watch। नोंनि साननायफोरखौथ' जाफुंहोथारालै आं हायना। दारमासथिनि अननायफोरखौथ' बारा बिदि दिन्थिनोबो रोङालै आङो। ओइ थेवबो अनोब्रा आङो बिराद अनोलै। दा हनै नोंसो आंखौ गोरोन्थि बुजिबायना बेबि। महराथ' बिदिनोसैब्रा आंना थै एकदम बुग्रा साइस नुखायो आरोना आंखौ।
नाथाय बिदिद्रायबो नङा आरोलै सोरबाफोर दाहार लांथ'बायोबा हरगौमोनलै आं दुखुखौ मा जि गरमलै दिनै सान्दुङाबो आयौ आरे मेहेर ब्र ओइ माथो खालामबाय थाखो बावलाय थोद फाग्ला लेंहरबा थाब फैया ने ओइ दसे उन्दुलांदोंमोनलै आङो फिल्म नायनानै नामा जेरै दुगा मानसिया बेबायदिनो दुगालै नोङो थोद बिदि नङाब्रा है नङासो जागोनखाय अबाव दे दाबो सफैबाय ना ओमफ्राय ब्र माथोमोनलै सासे ब्रेन शट हिनजावा बिराद डिस्टार्ब खालामगासिनोलै आंखौ मा खालामनांगौ होनबा थिखोनोसै मानसिखौ दा बिनि थाखाय नोंनि जानो गोनां बेवायाबो रागा जोंबायना आंखौ सोर बेलाय बिदि डिस्टार्ब खालामग्राया मानसिखौनो मेन्टेल हस्पिटालावसो लांनांसिगोन बेखौ माथो जालायखोब्रा ओमफ्रायो जानायानो जेबो नामाब्रा मानसिनि जिउआवलाय है मोनसे जाफिनबाय थाखायोना माथो मोखां नायबाय थानोब्रा ब्र थुदो ना थांगोन र' एकदम बिराद गाज्रिलै बे सिख्लाया आयु आरोथ' मोनथिबायना सोरखौबा थिखोनानै लाबोनांगौबाथ' आंनि हिनजावखौसो थिखोनानै लाबोनांगौलै मा बुंखोलै आसोल नंगौखौनो बुंदों आङो जबरदस्तिबाबो लाबोगोनलै आंथ' बेखौ आंनि हाथरखि बेबि सना नोंनि थाखायथ' जेखौबो खालामबो गियालै आङो बिराद मोजां मोनसै आङो खोथा गैयालै भाइ डाइरेक्ट लाना फैखागोनलै बेखौ बोनानैबाबो ओइ हायना बाहेरायाव ओंखारबोगोना बोआ नोङो बुद्रुनानै लायनांगौ नोंखौ साला हिनजाव मानसिखौथ' आखाय थिखोनो बायोलै आङो नाथाय जिबायदि आंखौ फासायदोंना बियो बिखौ आखायबाबो जेबो गोरोन्थि जानाय नङालै हौवायानो गैयाना मायालै बिहा आंखौसो मोनबाय बिदि जेराव आंहा बिजों जेबो लेनदेनानो गैयामोन ओंखारबोबावा ओइ हायना आंनि न'सिम फैबाय माथो बियो थगायसुलि साला मा जाखो मेहेर मा जाखो साला मालायनि जिउआव गलमाल खालामनानै आरामसे न'आव थानो मोनगोन बायदि मोनदों नोङो मेहेर जोंनाव बेफोरबायदि जानला मानला फैनानै बुंफैनायनि मतलबा मालै नोंना आरो बाथ्राखौ मोजाङै सानै हयै बुं बेफोरबायदि खुगाखौ हमथानानै बुं दे मिथिबाय जुबानखौ ओइ दा नोंनि खुगाखौनो खेबसेजोबगोन आं मिथिबायना बाथ्राखौ नोंसो मोजां बुंबा बुंलै हिनजाव नङाबा मेहेरखौ सिनायाखै नोङो दाथ' गावहा गोरोन्थि मावनानै लाबाय नालाय बेखायनो गावनि गोरोन्थिनिफ्राय बारग'नो थाखाय मा खालामगासिनो नोङो नङा होमबा मेहेर मा बुंहरदोंलै बे आंखौ दिनै दानिफ्राय नों बारग'नो हाया आंखौ जेदावनानै लाबोदों नोङो बुलायनो बाराखौबा फैलै फै दंबा फैदो कमन फै बे खरमाथाया बांद्राय रागा जोंनांगौबा थिखिनियाव दावखोबाथाय हिनजाव होननानै मोनथिनाय नङालै आं नोंखौ आयो बोरै बुंदों बे आंखौ जास्ट गेट आउट मेहेर मोजाङै रायलायनोबा फै नङाब्ला बेनिफ्राय थां नों बायदि हिनजावखौनो दे गोसोथ' जायो नाथाय बुंथ'लासै आङो दा आंजों मानसिफोर लिंहरजागोनसो नोङो मिथिबाय लिंहरलाय सोरखौ लिंहरो बिसोरबोथ' मोनथिदोंना नैबे हायनानि आखलखौ जास्ट शाट आप मेहेर नोंनो सिरि था गिगोन सानदोंलै बे आंखौ रावखौबो गिया आङो आच्छा नों मानो फैदों बुंनाय मायाव फासायालै नों आंखौ बेफोरखौ आं फासायाखैथ' मेहेर बेफोर बाथ्राया नंगौ नालाय नोंगौ आरो जायखौ नोंबो सोलायनो हाला मा खालामा नोंखौ आङो नायनो दङब्रा आंनाव दङ फट'सफोरा गासैबो दंजोबो नाथाय बेफोरखौ आङो मोनसे मेम'रि थानायनि थाखाय दोनदों आरोना जों सानैनि समायना रमायना गोसोखांथि जेखौथ' नोंनि हाथरखियाबो मिन्थिया बेबि बेनोब्लाथ' मा जागोन बिचारि गोसोफ्रानो बायग्लिजोबगोन ना बिनिया आंथ' साननानैनो बोरैबासो मोनखाबाय मेहेर नंगौना बेफोरथ' गासैबो दंखायोसो ओमफ्राय नोंनि प्लेनसो नङा होमबा न' आंलाय मानो प्लेन खालामनांगौ जाखो बेफोर बाथ्रायालाय जेब्ला मोननै गोसोआ माने बेफोरबायदिनो आरोना दा बेखौथ' आरो नों बोरै थगायदों होननो सानबावनो फैसा नांगौ नोंनो फैसाखौलाय आंलाय मानो आंनोथ' आरो सना बेबि नोंखौसो नांगौ सोरनि थिनाव बिदि खालामदोंलै नोङो आंजों नोंहा मा दुश्मनी दं बुंलाय नोंजों जेबो लेनदेनानो गैफेरामोन आंना बहानि नोंलाय आंखौ बमब्रायनो फैदोंलै मोजांथ' होननो गोसो जालालै आं नोंखौ आंनि मोजां मोननायखौ सिफायनो सानदोंना नोङो थां हायना सानसेबाबो आंनि सावा नांखागोन नोंखौ नोंनि साजाखौथ' नोङो बै गोजौनिफ्रायबो मोनखागोन इसोराथ' नुयोना बेफोरखौलाय मानो आरो आंथ' जेबो दायखौनो मावखायाखैबालाय मोनथिखागौ जेबो खालामखायाखै होननानै आङो अब्लाबो आंनि हाथरखिखौ बुंनो थां बेफोर गासैखौबो नों थगायदोंसो होननानै आंथ' मोनथिखायो आं सैथोखा होननानै अब्लाबो आंनि हाथरखिनि थाखाय
नों बिनि सिगाङाव बुंहैफिननो हायोना बेफोर गोरोन्थि बुजिलायनायनि थाखाय बियो आंखौ बिराद रागा जोंबायना बिराद दुखु मोनबायलै बियो आंखौ आरो नोंनो फैसानो गोनां जादों आं होगोनफ्रा जेसेबां नांगौ एसेबां होगोन आङो ओमफ्रायथ' बिदि थगायनो नाङा नोङो सैथोखौ दाबो बुंफिन हायना नङाब्लाथ' फाबालाय बहा गनोलै नोङो जे बुंदों आं सैथो बुंखादों मेहेर आं जेबो थगायाखै नोंखौथ' फंसे फंनैबाबो आखाइ होखागोनलै आङो सरि हिनजाव साननानै ओरैनो नागारदोंथ' हायना आङो साबसिन बियो माथो जाथारदों हो बांद्राय सै थानायखायसो थानाय मोनदों ने नोंनि थाखायनो चुप गैयै जालांबायलै आङो नोंनि बेफोरबायदि खामानि ने नंगौ नङा साला आंखौ फासायग्रा थौ साला आंनि थानायखौ इमान गोसा गोसा बेफोरबायदि खालामो नालाय मेहेर नोङो नों मानसि मोजांबा बिदि जागौमोन नामालै आयौ माथो गामिफोराबो मोजाङानोलाय बार खोलो खोलो दंफां लाइफां ओमफ्राय आइया गामियाव फैफेरथारा नामा बिदि बांसिनानो गामियाव थांनाय जायालै आं बिहामजो आंनालाय आरो मा उन्दैनिफ्रायनो आरो टाउनाव थादावबाय दा बेखायनो आरो बिदि अब्लाबो आं बिराद मोजां मोनदों फैनानै गामियाव अब्ला बैसागुआव फैयै बांसिन मोजां मोनबावगोन औ एसे इन्ट्रेस्ट जायो न एसे माने जोबोद इन्ट्रेस्ट जाखायो आयै दे सफैग्रोथोंसै होनबा समा ओमफ्राय आइया मा गोसो जानानै फैलायखो दिनैलाय माब्लाबाबो फैफेरानो मेहेर आरो आंनि खोथाखौनो बुंनो फैखादों बियो नङाब्लाथ' मानो फैनोमोन आरो बिनि सायाव आंखौ सैबावखायासो बिहामजो ओमफ्रायथ' संख्रि साहासो जाबाय आयै दहायनि मेगिबो दंमोन ना पेकेटसे बेखौनो एवबाय आङो दे जेबो नङा जेबो लायनायबो गैयामोन ना आयै गाइखेरखौबो मोननो नागिरा दायो देलै बिहामजो जायो दे संख्रि साहाबाबो सोलिजोबोलै आंनो गासैबो ओमफ्राय आं बेयाव मानो फैदों एसेब्लाबोथ' नों हमदांनो हाखाबाय जानांगौ मिन्थिगौ नोंनि गोसोआव मा सोलिगासिनो दायो ओमफ्रायथ' आयै मेहेरा फैयाखै बेयाव हजों आइसोरिमोननावसो दं खोमा नै नङा बेखौ बुङाखै आङो बाथ्राफोरखौलाय गल गल मानो फिदिंबावनो डाइरेक्टनो बुंखानोसैलै आङो मेन खोथाखौनो नै हा नोंलाय बेयाव मानोथो हारसिं थानांगौ जाखो खोमसि दसेनो बेफोरबायदि हारसिं थायो हा माथो मोनफैगोन नों बेयाव बिहामजो हारसिंनो जेबो नङा आयै आं हारसिंबो थानो हाखायो जेबो नंनाय नङि बेफोरखौथ' आं मिन्थिलालै नाथाय नों बे बाथ्राखौ मिन्थिदों ना मिन्थियाखै आंनि आबायासो नोंखौ लानानै बेसेबां सिरियास बिहामजो मिन्थिगौ आयै अब्ला मानो नुनानैबो इगनर खालामबाय थाखो आंनि आबाखौ नै आंथ' आरो बुजायनोबो रोंलायलाङालै बिहामजो अब्लाबो आं आंनि फिसालानि थाखाय दिनै नोंनि सेरावबो फैनो गोनां जाबाय ओमफ्रायथ' आयै नोंबो मिन्थिखाबायना गासैबो मिन्थिनाय आरो मिन्थियैजोंलाय मा जाबावनो बिहामजो है दाथ' जियानो जा आंनि आबा मेहेरखौबो एसे बुजिदो आरो ओंखारहैदो थां नों बिहामजो नोंखौ लांफैदों आङो आं थांथ'ला दे आयै मानो थाङा बेलाय एसे एनैयाथ' नांलायखायोब्रा बिदिया जाखायोना बिहामजो आरो जेनेबा आंनि बुंनायफोरखौथ' नोङो ओरैनोसो बुंदों सानदों जानो हागौ नाथाय आं आंनि आबा मेहेरनि थाखायसो फैमारदों बिहामजो आं जायखिजाया थांथ'ला दे आयै अब्ला मा आबा मेहेरा फैनानै थिखोनानै लांबासो थांगोन बिहामजो एसे बुजिदोलै बिहामजो जे रायलायनांगौ आं मेहेरजों रायलायखांखाबाय आयै मा जाबावगोन दिनै नोंजोंबो थोदोब्रा बिहामजो थोदो एबार आं एसे मोजां जाहांबायना सिगांनि नोंनि नोंखुनजो बायदि नंलाना दायो माने आं बुजिबाय आंनि गोरोन्थिफोरखौबो आंखौ गाज्रि मोनदोंबा हामा मोनदोंबा निमाहा होदो बिहामजो आंनि आबा मेहेरखौबो निमाहा होदो आरो जुदि नों मानिथाराबा थांथाराबा खावनानै लांफैनो खिन्थागोन दे आं आबाखौ बेफोरबायदि सिख्ला मानसियानो हारसिं थायो नामाब्रा इन्ट्रेस्टबो गैया माबो गैया दे अब्लाबो सानदो आं उनाव फैफिनगोन दे होमबालाय जागोन दे आयै बेनो सैथोलै जुदि मा बुंखो नों सोरां मा बुंखो बेफोरखौ बेखायनो जाथुरसै न'निफ्राय थांदों खोमालै नङा नंखायसो बेफोरो मेहेरा बेबायदि खालामनो हाया सोरांनो आरो मेहेरा जुदि बेफोरबायदि खालामदो अब्ला आंनो साजा होगोन बिखौ नाथाय आंनि गोसोआ फोथायनोनो गोब्राब मोनदो मेहेरा बिदि हाथरखिखौ थगायनो हाया फोथायनाय दं आंहा माया आरो हाथरखियालाय माथो बेलेगसो बुंदोलै बाहर में जाए बे माया
नों फोथायदों जानो हागौ बिनि खोथाखौ। आं मेगनजों बिदि नुबाबो फोथायनाय नङामोनलै। थ' सोर हायना बेलाय? मेहेरनि लोगोआनो बुंदोंमोन माथो। मा हिनजाव बेलाय? मा होनोमोनलाय बिदिखौ? बै बुङासै आङो। बेबायदिनो जोंनि फिसालाखौ बिदि बुंबा जागोन नामा? आरो नों सोरां बिफा जानानै बेफोरबायदि फोथायबायबो नोङो बुंबानो? आंनालाय माथो गोसोफ्रा मानियासै नों खिन्थाबाबो। मेहेरा बिदि जानो हाया। दाबो बुंदों आङो, मेगनजों नुवाब्लाबो गोसोजों बुंदों आङो। बिदिब्ला हाथरखिया बेनि थाखायसो थांदोंमोन। दाथ' डाइरेक्ट सोरखौ दाय हमनो दिनै? अब्लाबोलै जोंथ' आरो मोजांबो मोनथिबावाना। मोजां मोनथिनो मा दोङो? मेहेरखौथ' मोनथियोना जोङो। आइखौथ' एसे फोथायनो गोब्राबखौनो मोनो आङो। नाथाय मेहेरखौ खेबसेथ' फोथायनानै नायजागोन ना? औ, जुदि एथ' मोजां मोननो हादोंबालाय मानो फोथायनो हाया जानांगौ जाखो आंलाय? आरोथ' गावबो बुंबाय थादोंना बिदि नङा, बिदि खालामाखै। जानो हागौ मेहेरा सैथोखौनो बुंदों। एथ' बुंदोंबालाय खेबसेथ' फोथायनानै नायजागोन ना? गोरोन्थियाथ' खेबसेबाबो जाखायोना बयजोंबो। आरोथ' खायसे सोमोन्दोआ बिदि फोथायलायनाय गैयियावनोथ' जोबलाङोना, गोजान जालाङो। आरो आंनि गोसोआनो बुंखाथारदों मेहेरा बिदि नङा। आइनि खोथाखौथ' आं मिथिला, नाथाय मेहेरनि खोथाखौ सैथोखौनो बुंदों बायदि मोनदों आङो। मेगनजों मेगन नायनानैबो बुंदों बियो, आरो जेबो थगायनाय नुवाखै आङो। आं खेबसेबाबो मेहेरनो चान्स होनांगोन। रावजोंबो गोरोन्थि जाया होननानै बुंनो हाया। जानो हागौ आंजोंबो माब्लाबा जागोन। आरोथ' गोरोन्थि जादोंब्लाबो निमाहा होनायानो देरसिन ना। ओमफ्राय आंबो रावखौबो बिदि एसेबां गोबाव रागा जोंथाबनानै थाबाय थानो हायाना। आंनि गोसोआनो थिना बिदि। दे होमबालाय मेहेर, खेबसे फोथायना नायबावनि नोंखौ। ओइ साला, गोख्रै जल्दि बुं। मेहेर, मा बेफोरलाय? अके होमबा आंनि सनामोन, दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। लोगो मोनफिनसिगोन आरो नेक्स्ट एपिसडजों लोगोफोर। आरोथ' गुड फ्राइडेनि जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय बावहरनाय थाबाय दे लोगोफोर। बयनिसिमबो लाभ इउ। दे होमबा थाथ'लायदो दे लोगोफोर, आंहा थांथ'नोसैलाय। बेखौथ' मा साजा हरनांगौ जाखो? मा साजा होनांगौ बेबायदि मानसिखौ? मालायनि एसे मोजां लाइफखौ बरबाद खालामग्रालै।